Airtel Vodafone Jio सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया बै अखोरां बायदिसो Airtel Vodafone Jio सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया पेरासिटामल टेब्लेट बायदि नोंनि रावा सना देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थाजिम खालामो पेरासिटामल टेब्लेट बायदि नोंनि रावा सना देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थाजिम खालामो गोसोखाङो नोंखौ सना सेकेन्ड सेकेन्ड घड़ीनि खाथा खारनाय बायदि Airtel Vodafone Jio सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया मोसौ बोराया हाखराव गब्रनाय बायदि नोंनि महराव गब्रबाय आंलाय थब्र थब्र मोसौ बोराया हाखराव गब्रनाय बायदि नोंनि महराव गब्रबाय आंलाय थब्र थब्र गोसोखाङो नोंखौ सना गान्दु बेलथाय बेलथाय हारसिं फागोला बायदिने Airtel Vodafone Jio सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया बै अखोरां बायदिसो Airtel Vodafone Jio सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया Airtel Vodafone Jio सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया बै अखोरां बायदिसो Airtel Vodafone Jio सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ 1 2 3 go Zep na ayo pos ki pos dah penuh list nak पेरासिटामल टेब्लेट बायदि पेरासिटामल टेब्लेट बायदि